जोंनि CWC हाबाफारिया अलरेडि जोबनानै थांबाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद मान मर्यादानि गेजेरजों आंखौ बिथांमोना बिदाय होबाय। बे जाबाय एबसुनि मोनसे सिगनिफिकेन्ट मोनसे लिगेसि आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखाय डिजार्भ। कारन दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिया बर' रायजो राजाया दैदेनगिरिखौ दैदेनगिरि बायदियै जेब्लायबो मान होबोदों सिबिबोदों आरो दैदेनगिरिखौ हारिनि थामोनथा रैखाथि जौगानायनि थाखाय हाबा मावनो थाखाय स्कप होबोदों। आरो बे जि अपरचुनिटिखौ आंनो होनायनि थाखाय आङो हारिनि सार्थआव गावनि गासैबो बिथिंखौ सेक्रिफाइस खालामनानै हारि दानायनि थाखाय बिश्व दरबाराव बर' हारिखौ गायसननायनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ मुलुग दरबाराव लांनायनि थाखाय आरो हारिनि आइडेन्टिटिखौ सिनायथि होनो थाखाय आं खामानि मावबाय। 1967 15 फेब्रुवारिनिफ्राय 1993 20 फेब्रुवारिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिन सुजुनायनि जि मोनसे मुहुर्त बेखौ जोंनि समावनो आरो आङो मावनो मोननाया थारैनो बे गोग्गाथाव। बड'लेण्ड महोत्सब, जोंनि बड'फानि मुर्ति गायसननाय, गोबां माखासे बेबायदि सिगनिफिकेन्ट थासारि जेब्लायबो आंनि मेमरिबोल जानानै थागोन, इयुन लामाखौ हान्थिलांगोन। आरो उदालगुरि कलेजनिफ्राय गलमागावनि हाई स्कुलसिम प्राय 6 किल'मिटार लामा गोजान हानजा सुरनानै बयबो जय ध्वनि होनानै दिनै बिथांमोना आंनि मान मर्यादा आरो बिदाय होदों। बेनो आंनि मोनसे केपिटेल आरो हारिनि समाजनि सुबुंफ्रा जि अननाय होदों बे अननायानो जिबननि मुल्यबान माने बियो मुवा। आरो बे मुल्यबान जि अनसायनाय बेखौ जेब्लायबो जोङो बजबनानै लागोन। कारन जों रावबो पारमानेन्ट नङा, जोङो मुलुगाव फैयो आरो मोनसे समाव जों बिदाय लायो। नाथाय जोंनि मेमरिया गोथां जानानै थालाङो आरो बे मेमरिया 25 बोसोरनि एबसुनि जात्रानि जि मेमरि बे जेब्लायबो आंनि जिबनाव इयुन लामा हान्थिनो थाखाय इन्सपिरेसन होगोन, इयुन लामा हान्थिनो थाखाय आंनो साहस आरो गोहो होगोन। बेखायनो फिन खेबसेबाव खर' गंग्लायै बर' हारिनि साफ्रोमबो रायजो राजा आरो गुबुन गुबुन हारि माहारिया जिखिनि अनसायनाय होबाय, CC2जों लोगोसे CC BTRजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन आफादफ्रा जि अनसायनाय होबाय, धन्यबाद बावबाय। गोजोन्थों।